हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे स्वrangmix चेनेलाव बराय हरनाय जाबाय। दिनै आङो फांसन नायनो थांनो नागिरदों आरोना गामिनि फांसन नोंथांमोनखौ देखायलांनो सेस्था खालामगोन जेसां हायो। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दानिया थुदो थांसै लोगोफोर मोनफैबाय आरोना। नै दिनैनि सिंगारा बेनो आरोना लोगोफोर कपिल स्वर्गियारि। अपेनिंआ बिदि आरोना लोगोफोर। नै दासो साउन्ड मेनफोरा मोनफैबाय आरोना। टटेलि मानसिफोरा जाहांबाय डिजे बे बक्सफोरा लाबोबाय। फाय सोरबाफोर बेवहाय फटक लानो हागोन आरोना लोगोफोर। जेनेबा फांसन नायनो फैबा माने बेयाव फटक लाग्रा आरोना। जेनेबा बिदि आरोना नायनानै ला जायगाखौ आरोना लोगोफोर। Hey Malik, tinggal pas dong logoper. Hero para faizubai जोंनि ya. नै फिटिं खालामगासिनो दङ बिथिंबो। Hey guys. लाबबाय। जोंनि गामिनि इयुन जोलैनि बिसोरना आरोना गरमफोरा जोंनिया फांसन फाटिगिरिफोरा। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे। बिथिं हिर'फोरा हिर'फोरा लोगोफोर दा महर सोलायनाय बादायनाय जासिगोन। नै मानसिफोरा रेडि जाहांबाय जिरायबाय आरोना। जाय बिथांमोना दिनैनि महर सोलायनाय बादायनायखौ बाहागो लानो थाखाय थागथियारि जाना दं बिथांमोनखौ लोगोफोर जाजफोरा जिरायबाय आरोना। नै बेयाव सासे बिथिं सासे आरो बेयाव सासे दं। नै सिनायथि हाबाफारि होदों लोगोफोर। नै लोगोफोर सेथिया फैबाय आरोना हरखाब बिबुंसार बादायनो। खोरिबाय लटासे मिथियालै। बटल खनदों आरोना लोगोफोर बियो। आरो बिदिबा काबारिसो जाहैबाय बटल खनथिंग्रा। बटल खननानै बेसेबां मोनो ओरैनो 4,000। नैथि बादायारि लोगोफोर बे। थामथि नम्बर बादायारि लोगोफोर नै ना गुरनाय आरोना बिथांनिया रुलानो इभेक्सन होनदो बिथाङाबो बेटाया। 4 नाम्बार लोगोफोर। नोंथांनि निउसखौ नायनानैनो 1 बोसोरनि उनाव आंनि हिनजावाबो खारलांबाय नङाना। बाथि बादायारि लोगोफोर बियो मुस्लिम बुरै जानानै फैदों आरोना। सासे बिबायारिनि फावथिना खालामदों बिथाङा। मा दारि ओंखारलायबाय माथो। गोरियाबा खिथु दारियावलाय जा। नै लोगोफोर खेलालानि पार्ट खालामदों आरोना बिथाङा। जोबथा बादायारि लोगोफोर बियो। थालिर बिफाङाव गाखोनाया सिगोन लोगोफोर। नै गायबाय आरोना।